खुलुमबाय रायजोफोर नमस्कार बानायसुं दिनैनि हाबाफारियाव बाहागो लानो हानाय मिरु जिल्ला ब्लक आरो प्राइमारि UPPL नि दैदेनगिरि लोगोफोर बाहागो लानो हानाय रायजो राजा नोंथांमोन UPPL वुमेन विंगनि दैदेनगिरि बिथांमोन गासैनिसिमबो आङो बे समाव गोसो गोरबोनि गाहाम हामलायनाय अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय आरो नोंथांमोना बेसेबा सान्दुं थिं समावबो बेवहाय बाहागो लाफैनाया गमामायैनो जोंखौ थुलुंगाखांनाय होदों बेनिखायनो आं नोंथांमोन साफ्रोमनोबो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय दा बे समाव नोंथांमोना बयबो मिथिगौ जे कर'ना भाइरासनि मोनसे गाज्रि थासारि जाना दङ दा बेनिखायनो बे थासारिखौ जों रावबो इगनर खालामनाङा एबा एरायनाङा जेला सोरबाफोर लोमजायो एसे गगा मोनो डाक्टारजों नायजानांगौ टेस्ट खालामजानांगौ आं बयखौबो खावलायदों করোনা ভাইরাসৰ এটা পৰিৱেশ চলি আছে এই কাৰণে মই সকলো ৰাইজক অনুৰোধ কৰিছো যদি কোনোবা জ্বৰ হয় সৰ্দি হয় তেনেহলে ডক্টৰৰ ওচৰত যাতে সবে যায় মই অনুৰোধ কৰিছো Taman-taman रायजोफोर दिनै बिसायख'थिया 2 एप्रिलावनो जानांगौमोन नाथाय बियो जायासै कर'ना भाइरासनि थाखाय आरो बियो फावसायै दायो आगस्ट जाबाय माला बिसायख'थिया जागोन जोङो दाबो बुंनो हाया जानो हागौ बोथोरा सोलायोब्ला एसे खम समनि गेजेरावनो बे बिसायख'थिया जाफिनगोन आङो बेखौ सानदों दा दिनैनि समाव जोंनि मानसिफोरनि गेजेराव थांनाय 23 जानुवारियाव जालांनाय गोरोबथाखौ लानानै गोबां बायदिसिना खोथा सावरायनाय जादों सोरबा साफा सानैया बुंदों बे गोरोबथाया मोजां नङा सोरबा साफा सानैया बुंदों बे गोरोबथाया मोजां जादों दा दिनै नैबे समाव गिबियावनो आं नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों साबायखर बावनो सानो जे नोंथांमोन आइ आफा रायजो राजानि गोलोमदै आरो थै आरो बेसेबांबा बावसोमनाय थाखायनो जोङो बे बिटिआर गोरोबथाखौ मोननो हादों फरायसालि दङ खेबसेयावनो प्रभिन्सियेलाइज खालामनो हानाय गोहोखौ जोङो मोननो हाबाय जेरै जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफ्रा बेसेबांबा बुरजा मन्थ्रि एमएलए थानायनि उनावबो थांनाय गोलाव समखौ प्रभिन्सियेलाइज जायैनि थाखाय सोरखारि जायैनि थाखाय बेसेबांबा खस्थ' जाबायमोन जोंनि फरायसालिफ्रा थैलांनो हमबायमोन लासै लासैनो जोङो बे गासैबो जेंनाखौ फोजोबनो हानायनि थाखाय जोङो नैबे बेवहाय मोनसे कर्स जोङो मोननो हादों आरो बेजों लोगोसे जोंनि जिखुनु गुबुन गुबुन फसंथाननि जेंना सेन्ट्रेल इउनिभार्सिटि बिदोंमोन 1983 मायथाइनिफ्रायनो दिनै जोङो सेन्ट्रेल इउनिभार्सिटियाव मोनसे गेलेनायनि माखासे मानसिफ्रा लिडारशिप लानो थाखाय मोननो हाबाय एनआइटि मोननो हाबाय जोङो नेशनेल लेभेलनि मोनसे इन्जिनियारिं कलेज बड'लेण्डआव सा सानजा भारतआव 8 गुबुन मोनसे रायजोआव बेबायदि गंथाम गंब्रै इउनिभार्सिटि गैया नाथाय जोंनियाव दायो आरो बियो बिटिसिआव जायाखैमोन दिनै बिटिआरआव बेयो जानो हाबाय बेजों लोगोसे जोङो गंनै मेडिकेल कलेज मोननो हाबाय कैंसर हस्पिटाल मोननो हाबाय जेरै कैंसर जायोब्ला मानसिफ्रा मेलराव थांनो गोनां जायो जोङो चेन्नाइआव थांनो गोनां जायो फैसा गैयिनि नायजानो थांनो गोनां जायो दिनै जोङो कैंसर हस्पिटाल मोननो हासिगोन दा बेफोर नैबेनि गेजेरजों फैयो कैंसर बेराम जायोब्ला मानसिया सानसेयावनो थैया कैंसर बेमार नायै न'खरानो धंस जायो दिनै जोंनि खाथियाव कैंसर हस्पिटाल जोंहा गासैबो जौगानायनि जोंनि जेंनाफोरखौ एबा कैंसर बेरामनिफ्राय जोङो उदां जानो हानायनि जोङो माखासे ट्रिटमेन्टफोरखौ जोङो मोननो हादों दिनै बे गोरोबथायाव मोनसे फसंथान मोननो हादों बड'फा सेन्टार अफ एक्सिलेन्सि जायनि गेजेरजों सारा इन्डियायाव थानाय बर'फोरखौ जोंनि राव थुनलाइ हारिमु रिसार्च खालामनो थाखाय स्टाडि खालामनो थाखाय बेफोरखौ फोरोंनाय लाखिनो थाखाय बायदिसिना हाबा मावनो थाखाय जोङो बे गोरोबथाखौ मोननो हादों आरो लोगोसे बेखौ बुंदों जे जोंनि मोनथाय गामिफोरखौ दानगोन बे गोरोबथा खालामग्राफ्रा जोङो गभर्नमेन्टजों रायज्लायदों जोंनि गामिफोरखौ जायफ्रा हाबखाबाय जोंनि गामिफोरखौ दाननो मोना नाथाय बेवहाय माखासे गामि सोनांगौबो जोङो बेखौ बेवहाय रायज्लायनानै लागोन बेजों लोगोसे बाथौ धोरोम फरायसालि मोजां फसंथानफोरनि गेजेरजों जोंनि हारिया हारिनि सिनायथिया थांना थागोन
जोंनि हारिनि बयनिख्रुइ गुदिसिन बे खेराइ फोरबोखौ फोथांना लाखिनो थाखाय जोंनि खेराइसालिमानि मोनसे गिदिर प्रजेक्ट जोङो मोननो हादों, बाथौसालि मोननो हादों, आरोबाव लोगोसे 15,000 रां जोङो मोननो हादों जोंनि ओनसोलनि माखासे इनफ्रास्ट्राक्चार जौगानायनि थाखाय जोङो बेबायदि गोबां माखासे फसंथान जौगानायनि हाबाफारिफोरखौ मावनो हागोन। बेजों लोगोसे बाहेरनि बर'फोरनि थाखाय बर' कसारि काउन्सिल जायफोरनिखि बड'लेण्डआव हाबाखै बिथांमोननि थाखाय मोनसे काउन्सिल मोननो हादों। आरो बयनिख्रुइ देरसिन खोथाया जाबाय सा सानजा भारतआव सिलाइ लाग्रा जेंना, हाथियारनि जेंनाया दिनै जोबाखै। दिनै आउटानि जेंना दङ, एशियानि जेंना दङ, आदिबासिफोरनि गोबां सिलाइ लाग्रा ग्रुपफोरनि जेंना दङ। जोंनि गेजेराव दिनै एमडिपिनि जेंनाया पार्मानेन्ट सलुसन जाफैबाय, मोनसे सलुसनाव फैबाय। एमडिपिआ मोनसे समाव मालायनि थुनज्लायावनो जा माखासे थासारियावनो जा गावस्राय मोननै गावस्रानायाव फैबायमोन। दिनै गावस्रानानै थेर बिथेर जाजोबोबा लोरबां जायोबा गभर्नमेन्टआ बिथांमोनजों सावरायनानै जेबो सुक्ति खालामनाय नङामोन। मोनसे समाव एमडिपिजों रायलायोबा दुलाराय बर' फरायसा आफादनि लिडारफोरखौ, गुबुन लिडारफोरखौ माखासे जोंनि हारिनि मानसिफ्रा गाज्रि मेगनजों नायोमोन। बेखौ नेवसिनानै ज' सोमावसारनानै रायजो राजानि मददजों बे गोरोबथाखौ मोननो हाबाय। मानगोनां रायजोफोर, सोमावसारनायनि मुङाव सोमावसारबाय थानानै जोङो बारा लाब मोननाय नङा। जेब्ला नांगौ अब्लासो सोमावसारनांगोन। दिनै हारिया गोग्लैसोबाय। बिटिसि मोननाया दिनै 17 बोसोर जाबाय। बे 17 बोसोराव बिटिसिनि लिडारफ्रा, बिपिएफनि लिडारफ्रा बोसोरफ्रामबो एसिएस अफिसार, आइएस अफिसार बरननो हानायमोनब्ला, बोसोरफ्रामबो डाक्टार इन्जिनियार बरननो हानायमोनब्ला, बोसोरफ्रामबो मोजां सुबुंफोर बरननो हानायमोनब्ला, जोंनि गेजेराव रांखान्थि जौगानायनि थाखाय गोदान इन्डास्ट्रि लुनो हानायमोनब्ला, बायदिसिना बिजनेस सेन्टार बानायनो हानायमोनब्ला दिनै जोङो गोरोबथा खालामालासिनो सोमावसारलांबाय थानो हागौमोन। माने थांनाय 19 बोसोराव गोरिब गुन्द्राया बांसिन गोरिब गुन्द्रासो जालांदों। धोनिया धोनि जालांदों, गोरिबा गोरिब जालांदों। लामा सामाफोरनि अबस्थाया गाज्रि जादों। हा खुरखानायखौ दिनै होबथायैनि थाखाय जोंनि माइ गायनाय हाया दिनै माने जोंनि नैबे समस्यायावबो, कक्राझारनि समस्यायावबो गोबां हाया दैजों खहा जालांबाय। फिसा कालभार नांगौ, दालां नांगौ, बेखौ बानायनो हायाखिसै। जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनो ना फिसिनानै जानो थाखाय फुख्रि जावना होनो हायाखिसै। अमाफ्रा मोनसे बानायना होनो हायाखिसै। बोरमाफ्रा मोनसे बानायना होनो हायाखिसै। दाउफ्रा मोनसे बानायना होनो हायाखिसै। मोनसे मोननै उइभिं सेन्टार जि दानानै जानो बेखौ बानायनानै होनो हायाखिसै। जोंनि आबादारि जौगानायनि जेबो लामायानो फैयाखिसै। दा जायनि थाखाय जों दिनै राजखान्थि खालामनो फैनो गोनां जादों। दिनै सोरबा बुंदों, दिनै बर' बिथाङाबो बुंदोंनो जे दिनै बेवहाय फैनानै जेसेबां लेक्सार होयो, लेक्सारा जागायनायनिफ्राय जोबजासे प्रमद बर'फोराव बुखिनाय जादों। दा आंखौ बुखिनानै मा लाब मोननो? आंखौ आंनि थाखाय खालामाखै। दिनै बिथांमोना बुंनो नागिरो जोंनि लाबनि थाखायसो सुक्ति खालामदों। अब्ला बिटिसि सुक्तिखौ हाग्रामा चन्द्र ब्रह्मनि लाबनि थाखाय खालामदोंमोन नामा? बिएससि सुक्तिखौ सानसुमा गंगार बैसोमुतियारि रबिराम ब्रह्मनि लाबनि थाखाय खालामदोंमोन नामा? कुनु मोनसे सुक्तिखौनो सोरबा इन्डिभिजुवेल सासे मानसिनि लाबनि थाखाय खालामाखै। बे हारिनि थाखाय खालामनाय जादों।